दैबानाजों खुरखा लांनाय आबादारिनि खहा जालांनायफोरखौ बिटिआर सरकारनि आबाद बिफाना नायफिननाय नंला नामा? थांनाय दैबाना जानायनि उनाव गोबां आबादारिफोरनि माथावरिफोरखौ सिमफायजोबनानै गालांजोबो आरो आबादारिफोरा दैज्लां बोथोरनि अखा हायै खरां थासारियाव आबादारिफोरा गाबा मोखां जानांदों। सरकारनियाव मदद बिनानै आगोन मोनाखै माखासे बिटिआरनि आबादारिफोरा। थारैनो बिटिआर सरकार आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गणेश्याम दास बिथाङा बिटिआरनि आबादारिफोरनि खहा जानायफोरखौ खौरां लायाखै नामा? मावफुं सोद्रोमा गणेश्याम दास बिथाङा आबादारिफोरनि जेंनाखौ बुजिनो नाजायाखै नामा? बेबायदिनो खौराङा जाहैबाय बाक्सा जिल्लानि बुनबारि गामिनि आबादारिफोरखौ गंसे जाम्फैनि हा खुरख्लानाया आबाद मावनायाव गोबां जेंना नुजाथिहोदों। बाक्सा जिल्ला मसलपुर जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय बुनबारि गामिनि आबादारिफोरा गंसे जाम्फैया गोबां हा खुरख्लाना उल्था खान्दा खालामनायनि जाहोनाव आबाद मावनो हायाखै होननानै मोनथिहोदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे जाम्फैया थांनाय 14-15 बोसोरनिफ्रायनो आबाद फोथारखौ जेथिं मिथिं खुरख्लानानै दै थेथेनानै लाखिनो हायै मोनसे जेंनायाव खोख्लैदों। जाहोनाव आबाद फोथाराव आबाद मावनो हायैखौ फोरमायदों बिथांमोना। लोगोसे बिथांमोना फोरमायबावनाय बायदिब्ला बे जाम्फैनि हा खुरख्लानायनि जाहोनाव 1000सो बिगा हाया दिनैसिम सिलिंखार जादों होननानै फोरमायो। मख'जाथावदि सोरखाराव थानाय गोबां एम, जिएम, मन्त्रि, एमएलएफोरा बे हा खुरख्लानाय जायगाखौ नायदिंफैदोंमोनब्लाबो बे हा खुरख्लानायखौ होबथानायनि जेबो राहाखौनो लायाखै होननानै दुखु फोरमायदों। लोगोसे बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ बे हा खुरख्लानायनि सायाव राहा खालामनानै होनोबो खावलायो। এইটো হ'ল আমাৰ বুনবাৰী গাঁও, বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট অন্তৰ্গত বুনবাৰী মচলপুৰ হেৰি পৰে ব্লক পৰে। কিন্তু এই উল্টা খান্দা বুলি কোৱা বস্তুটোৱে আমাক বৰ ভয়ংকৰ ৰূপ দেখাই দিছে। কেনেকুৱা ভয়ংকৰ ৰূপ দেখাইছে মানে চাৰিওপিনে উল্টা খান্দা কৰি মাটিখিনি 1000 বিঘা মাটি খহি চাৰখাৰ কৰি দিলে। তাৰমানে উল্টাকে খান্দি আনে। তাৰপিছত এতিয়া তাৰ বিনিময়ত কি হ'ল, পানী একটোপা নাটখা হ'ল। পানী বিনিময়ত একটোপা নাটখাৰ বিনিময়ত এতিয়া মাটি গোটেই বগা পৰি গৈছে। এতিয়া হাল মাৰি দিয়া বৰণ দিয়া মাটিগিলা বেহাৰ পেলাব পৰা নিচিনা হৈছে। এই জেঠৰ মাহৰ মাটিগিলাই যদি এনেকুৱা হ'ব লাগে, এতিয়া কি ক'ম। আমাৰ যদি ইয়াত যদি বান যদি নহয়, কিন্তু বুনবাৰী বাচি নাথাকে আৰু। বান হ'লেহে বুনবাৰী বাচিব। প্ৰত্যেকবাৰে আজি মই 15, 16, 17 বছৰৰ পৰা দেখা পাই আছোঁ। আজি আগতে অলপ কম আছিল, এতিয়া বেছিকৈ বাঢ়ি আহি আছে। কাৰণ এক চাইডে দি খান্দি গিলেও আমি কথা ইমান হেৰি নকৰিলোঁ হয়। কাৰণ চাৰিওপিনে খান্দিছে, ওহাই ফুল তোলাৰ নিচিনা কৰিছে। ওহাই খান্দিছে, তহাই খান্দিছে, কিবা আমাৰ বড়োৰ আৰনাৰ যেনেকুৱা ফুল, এই ফুলৰ নিচিনাহে মাটিখিনি ফুল কৰি থৈ গৈছে এতিয়া। কিন্তু খেতি পাতবা নাম নাই। সেইটো কাৰণে যদি বান নহয় বুনবাৰী বাচি লাভ নাই। জনাইছিলোঁ, জনাওঁতে বহুতবাৰ আহিছে। আমাৰ ইউজি ব্ৰহ্ম ছাৰেতেও আহিছে, এম জিএম গিলাও আহিছে। মুঠে নাহা মানুহ নাই। কিবা বোলে টেণ্ডাৰ নিমলে, টেণ্ডাৰ বহুতখিনি টেণ্ডাৰ লাগে। কেনেকুৱা টেণ্ডাৰ এতিয়া সেইটো আমি গম পোৱা নাই। বানটো হ'ব লাগে। আমাৰ বানটো হোৱাটো আমি বিচাৰি কৰি আছোঁ। তাৰমানে বান হ'লে আমি বাচিম। তাৰমানে তিনিটামান লাগিব। তাৰমানে অকলে এক জেগাত থিয় হোৱাটোও নহয়, বহুত জেগা আছে। অল গাঁওখনৰ কিনাৰে আছে। ওই পাথৰ, মই এতিয়া পাথৰ মাজত আছোঁ। কিন্তু আমাৰ বাৰী কিনাৰ মানে খান্দি গৈছে। চাৰিওপিনে মানে গাঁওখনো উঠব। এক সময়ত পাথৰটোতো উঠছে, এতিয়া গাঁওখনো উঠব। এতিয়া আমাৰ চৰকাৰে যদি আমাক বানটো দিয়ে, মই চৰকাৰক ধন্যবাদ দিম বুলি কৈছোঁ। আৰু মোৰ ফালৰ পৰা আৰু ৰাইজৰ ফালৰ পৰাও ক'ব সেইটোৱে। সেইকাৰণে মই চৰকাৰক এইখিনিকে অনুৰোধ কৰিছোঁ, আমাৰ বুনবাৰীখন বাচাওক। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया
क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101 536360 70020261333 9101536360